लोगोफोर जय हिन्द। लोगोफोर दिनैनि बे भिडिअआव ओरैबायदि सिम्पल बाथ्रा सावरायगोन आरो ओरैबायदि गोनांथार बाथ्रा, ओरैबायदि दुखुनांथाव बाथ्रा सावरायगोन लोगोफोर दिनै मा जागासिनो दङ? PIL केस होनायनि सायाव जोबोद दावराव दावसि बर' हारिनि गेजेराव दुंहाव थासारिखौ जों नुनो मोनगासिनो दङ। लोगोफोर आं फंनैसो बाथ्रा बुंनोसै। जोङो दिनै जोंनि बर' हारिनि दैदेनगिरि लिडारफोरा गंसे टेबोलावनो जिरायनानै मोजां बाथ्रा सावरायलायनाय मोनब्ला जोङो दिनै गुबुन हारिजों मुगैजानाय नङामोन आरो गुबुन हारिजों जोङो दिनै जेबो बाथ्रा बुंजानायबो नङामोन। दिनै जोंनि बर' हारिनि दैदेनगिरि लिडारफोरा गंसे टेबोलाव जिरायैनि थाखायनो, गंसे टेबोलाव जिरायनानै मोजां बाथ्रा सावरायलायैनि थाखायनो बर' हारिनि गेजेराव मा जागासिनो दङ? दुंहाव थासारि जागासिनो दङ लोगोफोर दा PIL केसखौ होनाय लोगो लोगो ओरैबायदि दावराव जादों, नंगौना नङा? बर'जों बर' दावराव जादों, ओरैबायदि इमिडियेटलि दावराव जादों। आं बे दावरावखौ लानानै फंनैसो बाथ्रा बुंनोसै। लोगोफोर आं नोंसोरनियाव फंसे कुइसन खालामनि आंनि उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोननियाव। फंबायमोन, दिनै मा एग्जाम सोलिगासिनो दङ ना? गासैबो जायगायावनो एग्जाम सोलिगासिनो दं ना? बेनिफ्राय आरो मा सोलिगासिनो दङ? पुलिसनि खारनाय। दिनै बर' हारिनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा पुलिस खारनो थाखाय रेडि जागोन ना एग्जाम होनो थाखाय रेडि जागोन? नों पुलिस खारनोथ' 10 दिन खारनानै नों पास खालामनो हानाय नङा। नोङो एग्जाम खाथियावल' 10 दिन फरायबाथ' नों पास खालामनो हानाय नङा एग्जामखौ मोजाङै। अब्ला नोंसोरो बबे मोनसेखौ खालामगोन? एग्जामखौ लिरगोन ना पुलिसखौ खारगोन? मानसिनो साख्रिबो नांगौ, फरायनायबो नांगोन। नोंसोरनो बुं। आंनि ब्रेना बेफोरबायदिसो सानो। दिनै लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनि एग्जाम जाबाय थादों, बेनि गेजेराव पुलिस खारनायबो जादों। दिनै गथ'फोरा मा खालामगोन? बबे मोनसेखौ रेडि खालामगोन? बबे मोनसेनि थाखाय रेडि जागोन? दिनै जोङो बर' हारिनि गेजेराव बर'जों बर' माबा मोनसे जाबाय, बर'जों बर' रायज्लायनानै बे स्रि खालामलायनो हानायबो मोनसे माबा दङ, नंगौना नङा? नाथाय बेनि गेजेराव जों दुंहाव थासारि, नांलायलायनाय बा बुलायलायनो थांनाय बा बायदिसिनाखौ जोङो नुनो मोनगासिनो दङ। अब्ला दिनै बेफोर खामानियावबा जों एसेबां दावराव खालामनो हायो, बेफोरबायदि केसबो होनो हायो, दावराव खालामनो हायो। नाथाय बै पुलिस खारनायजों लोगोसे दि एग्जाम जाफाबाय दङ, बेखौ बर' हारिनि दैदेनगिरि लिडारफोरा आरो बर' हारिनि जायफोरा नांनो ओंखारदो बैसोरो मानो गिदिर गिदिर मानसिजों थांनानै, आसाम सरकारजों थांनानै मानो रायज्लायहैयाखै? दिनै गथ'फोरनि एग्जाम जाबाय दङ, पुलिस खारनायखौ मास मोनसे बा मास मोननै उनाव ला। लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनि थाखाय बेफोर बाथ्राखौ रायज्लायनानै हो। बेफोरखौ सोरबा रायज्लायगोन नामा? बेफोरखौबा रावबो रायज्लायनाय नङा। नोंसोरनो हो। आंनि कुइसननि एन्सारखौ नोंसोरनो हो। नोंसोर बबे मोनसेखौ रेडि खालामगोन? बबे मोनसेखौ रेडि खालामगोन नोंसोरो? पुलिस खारनायखौ रेडि खालामगोन ना फरायनायखौ रेडि खालामगोन? एग्जाम पास खालामनो रेडि खालामगोन ना पुलिस खारनानै पुलिस साख्रि लानायखौ रेडि खालामगोन? सासे मानसियाथ' मोनसे समावनो मोननो हाया। सहस नङा बे बाथ्राया। लोगोफोर दिनै आङो PIL नि बागै जेबो बुंथ'ला। आं सासे आदाखौ कल खालामदो, आदाया बेनि सोमोन्दै जोबोर मोजां बुजायना होगोन। बे PIL केसनि बागै BTR एकर्डनि सायाव सासे आदाया आंनो मोजाङै बुजायना होनो ओंखारदो। आं जेब्ला सम मोनो बेनि सायाव आङो भिडिअ लाबोगोन। लोगोफोर दा जोंफोर मा बारा बुजायनानैबो मा लाब जानो? माने मोजां सोदोबनि उनाव गाज्रि सोदोब थायो ना, गोबां गाज्रि बुंग्राबो थायो। नाथाय सोरबाया गाज्रि बुंगोन, सोरबाया गाज्रि बुंगोन, बिदि बुंबा गाज्रि बुंगोन होननानै जोङो मा जिरायनानै थानाय सम गैया। जों सैथो बाथ्राखौ बुंगोन। जोङो दिनै सोरजोंबा थगायजानाय सम गैला आरो सोरजोंबा जोङो गादबजानाय सम गैला। दिनैनि दिनाव माने मा जोङो गासैबो जोङो गाव गावनि ब्रेनखौ इउज खालामनो हानाय जानांसिगौ। जोङो सोरबाया बुंबाय, सोरबाया बुंबानो जों बेनि बायदि लानानै खामानि मावनांगौ बे दिन गैला होनखायो। आरो आं फंसे बाथ्राखौ बुंखागोन आंनि उन्दै उन्दै फंबाय बिनानाव आरो लोगो नोंथांमोन। दिनै आं जेम्सआ सासे फंबायखौ, आंजों थाग्रा मानसिखौ, ओइ फंबाय उमुखखौ बुनांगो होनना बुंबानो बै फंबाया बै मानसिखौ बुहैग्रा बे गथ'खौ आंनो नाङा। बे फंबाया बुंनांगोन जेम्सआ सासे, आङो सोरखौबा बु होनना बुंनायाव बे गथ'आ बुंनांगोन, जायखौ आं थोनदोंमोन बे गथ'आ, जेम्सआ दा नोंनो बु। आंनो बेफोरबायदि मानसिखौसो नांगौ। जायफोरा आंनि भिडिअखौ मोजां मोनो, जायफोरा आंखौ मोजां मोननानै कमेन्ट हरो, फंबायमोन आंनि लोगोफोरा बेफोरबायदि जानांगोन। सोरबा बु होननायाव जों रावखौबो बुंनो थाङा, नोंनो बु होननानै बुंग्रासो जानांगोन। आंनिया बिब्दिसो फंबायमोन। लोगोफोर जोबनायाव आं बेखौनो बुंगोन, दा सासे मानसिया साख्रि मोनबाय, बेनिफ्राय गारिबो गंसे बायबाय, न'बो गंसे लुबाय, माने साक्सेस जाबाय। बेनिफ्राय जोबोर मोजां मोजां बाथ्रा बुङो।
थेवब्लाबो बे मानसिखौ मा जोंनि गेजेराव गाज्रि बुंखायो 100%। बेनिफ्राय दा मोनसे बुस्थुखौ नायदो सासे गथ' फिसा गामिनि बे फरायाबो जेबो रोङा जुमाय सेरेब मोनलोंबानो खामानि मावो जुमाय सेरेबजोंनो गफबना थायो माने सेरेब बाहाय दौबानो खामानि मावनो हायो। बेनिफ्राय बैफोरबायदि गथ'खौबो जोंनि गेजेराव मा बुङो है उमुकनि फिसाया जुमाय फाग्ला सेरेब गंसे दौबानो सेरेब कापसेबानो खामानि मावनो हायो। सासे मानसिया मोजां जाब्लाबो गाज्रि बुङो आरो सासे मानसिया गाज्रि जुमाय फाग्लानि फिसाला सेरेब गंसेजोंनो खामानि मावनो हायो। जोंनि गेजेराव मा मानसिया माने साइड जाबानो बे मानसिखौ बेफोरबायदि बुंफिनो। अब्ला नोंसोर नाय ओरैबायदि दुखुनांथाव मोजां जाब्लाबो गाज्रि बुंगोन जुमाय फाग्ला जाबाथ' आरो बुंनो नांला जुमाय फाग्लानि फिसा बे जुमाय फाग्ला जेबो इज्जतआनो थाया। बेनिखायनो फंबायमोन आंनि उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोन जोङो गोबां सोलोंनो गोनां दङ। मानो होनोब्ला जुमाय फाग्ला होनबा जुमाय फाग्ला माने जुमाय लोंबाबो जुमाय फाग्लानि फिसा बायदिसिना बाथ्रा बुङो नंगौना नङा? बेनिखायनो मा जोङो रावजोंबो बुंजायालासिनो जोङो गावबा गावनि ब्रेनखौ इउज खालामनानै जों खामानि मावनो सोलोंनांगौ। सोरबा बुंबानोदि खामानि मावनांगौ बे नङा। सोरबा उमुगाव मायबा मोनसे मावहैथां होनबानो मावहैनांगौ बे नङा। सानै हयै मानो बे खामानिखौ आंखौ मानो थिनदो बेफोरबायदि खामानिनि गेजेराव मा दङ बायदिसिना जोंनि गेजेराव कुइसन खालामनो हानाय जानांगौ। लोगोफोर आंनि उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोन आं बारा बुंला जोङो सांग्रां जानांगौ। जोङो सांग्रां जानायनि सम फैबाय आं रोखा बुंखायो। मोजां जाबाबो नोंखौ गाज्रि बुङो गाज्रिबाथ' गाज्रि जेबो माबायानो थाखाय। बेनिखायनो आं होनखायो दिनै सासे बिफाया जुमाय फाग्ला फिसायाबो जुमाय फाग्ला जाबा बोरै जागोन? दिनै नोङो बिफाया जुमाय फाग्ला नोंनि बिफाया जुमाय फाग्ला नोंनि बिफानि जुमाय फाग्लाखौ नुनानै नों सोलोंनांगोन आंनि आफाया जुमाय फाग्ला आं दिनै जुमाय लोङालासिनो थागोन। नोङो सोलोंनांगोनसो नोंबो जुमाय फाग्ला जायोब्ला न'खरा मा जागोन? जोंनियाव गोबां सोलोंनो लागा दङ। जों सोलोङा जों मोजां बाथ्रा बुंनायखौबो खोनासङा होनखायो नाथाय जों खोनासंनांगोन फंबाय बिनानावमोन नङाब्ला जोङो गादब जाबाय थागोन आरो थगायजाबाय थागोन नेवसि जाबाय थागोन आरो गुबुन हारिजों मुगैजाबाय थागोन। बेनिखायनो आं बेखौनो बुङो जोबनायाव फंसे बुंगोन बिफाया जुमाय फाग्ला जायोब्ला फिसालायाबो जुमाय फाग्ला जाफानाङा। नों बिफानिफ्राय सोलों आंनि आफाया जुमाय फाग्ला आं जुमाय फाग्ला जाया जुमाय फाग्ला जाबा दुनिया मिनिबावगोन। बेखौ जोङो गावबा गावनो सोलोंनानै लानो हानांगोन फंबाय बिनानावमोन। अब्ला फंबाय बिनानावमोन दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै। जय हिन्द।